नायदो लोगोफोर जोंनि साजायनाया देग्लायसो साजायदों नै बेबायदि लोगोफोर नायबानो जाबाय फकास लायाखै लोगोफोर सलायदो सलायनो खिथु दोना गोसो गोजोननाय मोनबाय लोगोफोर नै बिदि लगायनानै नोंसोरबो नायलायदो बोसोराव खनसे बोसोर माने गोबां बोसोरनि उनावहा दिनैसो नै बिदि साजायदो थायाखै जे बिदि सलाय माबायाव लगायालै आं लगायनि खोमोर मा होनदों लोगोफोर